खुलुमबाय। दिनै 1 आगस्ट 2025। गिबियावनो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। राशिफोरखौ फरायनायनि सिगां आंनिफ्राय आनान गसाइनिसिम आरज खालामनाय जायो दि दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहामैनो गाहाम बारलांनो हायो। जेबो खैफोद आफोद जायालासे फैदो दानिया दिनैनि राशिफोरखौ खोनासंदिनि। गिबियावनो दङ मेष राशि। गोबाव समनिफ्राय आसा खालामनाया मोगथाङाव जाफुंसारगोन, गोजोन मोनगोन। बृष राशि। साननाय हनाय गासिबो फेलें थांनो हागौ, गोथार खामानि मावनो नाङा। मिथुन राशि। गोसोखौ मानोबा गोजोननाय गैयै मोननो हागौ, जेखि जाया गोसोखौ हमथा। कर्कट राशि। गोसोआव माखौबा लानानै गिलुं गिलुं मोनखांनो हागौ, गोसोखौ लोरबां लानो नाङा। सिंह राशि। बेफार फालांगि मावनायाव खहाफोर जानो हागौ, सांग्राङै मावनांगोन। कन्या राशि। बबेबा गोजान जायगायाव दावबायहैनो मोननो हागौ, गोसोखौ गोजोन मोनगोन। तुला राशि। जेखियानो जाया बे राशिनि फालांगिया मुलाम्फा खालामनो हागोन, मोजां सान। वृश्चिक राशि। जेखि जाया मोजां जायगायाव दावबायनानै गोजोननाय लानो हागोन, मोजां सान। धनु राशि। मावबाय थानाय फालांगियाव मुलाम्फा आर्जिनो हागोन, दिनैनि दिना मोजां सम। मकर राशि। मोजां रोंग'थिनि थाखाय मान मोननो हागोन, गोजोननाय मोनगोन, मोजां सान। कुम्भ राशि। माबाफोर जेंना जेंसियाव गोग्लैबायनो हागौ, गोसो हमथानानै सोलिनांगोन। मीन राशि। माबाफोर गोरोन्थि हाबा मावफ्लांनानै खहा खालामनानै लानो हागौ, दिनैनि राशि फरायथिनाय एसेनोसै, गोजोन्थों।